जोंनि मिडिया दाफुंनो हमबाय जों दिनै इउटुब बा दिनै मिडिया दाफुंनि चेनेलनि गोसोखां थाइमानि कारन होनखाय दिनै फैनाय 30 सेप्टेम्बर 2023 नि साल जोंनि एडिसि एरिया बन दागजागमानि दिनै बुबाग्रानि दैदुनमुंबाय अदिन बन मानजांनि बागै जों बुबाग्रा जे साव दिनै सारा त्रिपुरा एडिसि एरिया बन आबनि बिसिंथि जोंबो कायसा दिनै पूर्व तकसेया एडिसि विलेजनि बिसिंगो जारा चिकन कटर दुगाननि तंनाय रङ जारा फाल तंनाय रङ अदिनो सालसा जाहाथे बो अदिनो फाइजातै खाय तंनानि बागै जों दिनै पूर्व तकसेयानि जे लुकरङ जों गयमुया फारजागो ताम हिमालय दिनै देबत दिब्रासारनि मानथ सकाय माया तमनतै जों अदिनो बन माननानि बागै जों गयमुं याफारो दिनै अ पूर्व तकसेया निन्दुपुरङ आपरो बो टाइम निसिम बोसोरा माने बड मानिजों बड खालायजों आबो होनखाय जों फुं 6टानि फैते तेसा सारि 6टा पर्यन्त बन्द नातंनाय नों सिनेमाखौ आंनि सिमुं होनखाय आं कायसा त्रिपुरामथा साबिसा श्रामारि ब्लक कमिटिनि खरकसा मेम्बार आंनि मुंखौ अमित देव बर्मा जे प्रेसमिट खालामनाय तांबाय तिख्लायनाय प्रथम जों जोंनि मेडिया दाखुनो हामाया खारो जों दिनै आसुमानि जों त्रिपुरामथा पूर्व तकसेनि बिसिनिंगै जों दिनै बेलायना हामाया खारो जोंनि मेडिया दाखुनो जों दिनै आसुमानि आसल उद्देश्य अंका चिनी बुग्रानि तिदुल मुंबाई 30 तारिख 30/9/2023 कायसा फुंसयता हयते साइडसयता पर्यन्त बन्द होयो अबन्न जों त्रिपुरामथा पूर्व तकसेनि गै जतन कमनारगो चिनी पूर्व तकसेनि जे अपरा चाक्रा चिनी सिक्ला चराय परिकमनाय चराय जतन जों पालबाक साखाय चिनी बन्न एकदम काहामखाय पालायना बे जों प्रथम कम अबन बिसिङै चिनी पूर्व तकसेया जितम कत दंगान थाय दंनाय अबर नलो जों कायसा कमनारगो आदिन साबजा जेहेतु बन्द कमनायाखै पालनो मेथाय बन्द खायना मांगै बन्द खायनो वा सलुदेशन होनका जों नायदि चिनी त्रिपुरा राज्योआव चिनी सिगां जमुखा कंग्रेस 3 बছর চাই থাকা রাজ্য সরকার চালাক থাকা আওয়ান পরে ফাইকা জোট সরকার 5 বছর এরপরে এক নাগাতেই 25 বছর সিপিএম চাই থাকা ओमफ्राय चिनी बुकुंबारा चिनी ट्राइबेलनि बांगै कोनो सलिउसन फाया बुइबाय सापाकित खायजागो चिनी जे चिनी 12 बोसोरनि गणतान्त्रिक सिस्टेम जे मानथाय दंमोन अ मानथायरक जों माया सेलाय जागोन बुनि दफाबे जों सुसन खायजाक दङ जों हाट बाजाराव जों चिनी जे अधिकारनो जों कक साइनिया आबनि प्रतिभा एवं चिनी जे सलिउसन चिनी जे मानथाय चिनी जे 19 जन जे मानथाय आबनि सलिउसन बांगै चिन बुग्रा तिदुल बांबाय आ बनरा जों सफल खायना बांगै जों दिनै जतन सीपीएम हिया कांग्रेस हिया त्रिपुरामथा हिया बीजेपी हिया जतन पालायमला थाय चिनी मानथायना जों मानना बांगै दिनै अ बन्दा होजागोन बोटाइम निसिम बोटाइम जरा बोटो जे न ककसने जे दन आलागलेनो नायदि 30 तारिख तो उनकाय फुंसयता हयते साइड सयता पर्यन्त बन तंजां जरा प्रो जे बन मानि यांग बन न ताम साने बन आव तो जों बन मानि जों सिगांबोने न तो दाखौनो जों पयनार खाबन जतन पालेमखाय पालायदि आव तो जतन पालायनां दरकार चिनी मानथायनि थाखाय नागाय ओंखाय जुदि गय आंखाय दाबो बिनि बेफार ओंखाय चिनी जे साथाय साइ थाखा गाबो जों पालखाय नायलायनाय ताम खालेमान अंदानि निनसिनो आन सिनिमुखाय आं पूर्व तकसेया बिसिनि भट कमिटि प्रेसिडेन्ट